आसल बेपारिया जाति फानना जाग्राया मानाव गेदेर हाग्रामा महिलारि आरो बिथांजों थाफानाय बै गाबफ्लानाय आदा बिक्रम दैमारि बिथाङाबो सासे गुनि गियानि मानसि। हेलो गुड मर्निं मानगोनां रायजोफोर। नै बोथोरा नोंथांमोननिखिजा बोरै? दिनै जोंनिखिजा बिराद स्रां आरोना, खुवा सुवा गैया, अब्लाबो बिराद थान्दा गुसु होगासिनो दं, गुंग्राय गोरलै गलायनाय। थेवब्लाबो नोंथांमोननो मोनसे रंगुल बर' बिथांनि आपडेट भिडिअ लानानै फैदों। थांनाय बिटिसि इलेक्सननि सिगां जानो हागौ बे बुंनाय रावा बिटिसि इलेक्सननि केम्पेइनाव बुंनाय राव जानांगौ दै। मानगोनां हाग्रामा महिलारि सारा मोनसे मिटिङाव थांनानै पाब्लिकनि गेजेराव हाबखावलायनानै गुबुन जाथिनो एसटि लागे ना माटि पाट्टा लागे, एसटि नांगौ ना हानि पाट्टा नांगौ होननानै जासिनायखौथ' नोंथांमोनाबो बयबो नुखादों जानांगौ ससियेल मिडियानि गेजेरजों। बेनि सायावनो इउपिपिएलनि सापर्टार वार्कार्स रंगुल बर' बिथाङा सोंखारिफैदों हाग्रामा महिलारि सारनि सायाव। नोंथांमोननो भिडिअखौ होना होगासिनो दं, नायलांबानो जाबाय। आं दाखालिबो बयनिसिमबो गोजोन हामलायनायखौ बावहरदों। दा बाथ्राया जाबाय, मिडियायाव बाथ्रा बुंनो जों बारा गोसो जाबांला। जोंनि खोमायाव मोनसेल' बाथ्रा रिंखांबाय थादो जे एसटि लागे ना माटि पट्टा लागे। खोथाया बेखिनियावनो जोब्बाय। मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सासे संग्रामि नेता, बयबो बिथांखौ टाइगारजों रुजुयो। बिथांमोना मोनसे स्ल'गान होदोंमोन, मेक बिटिसि ग्रेट एगेन होननानै। नाथाय बिथांमोना जेरैबायदि खामानिफोरखौ मावबाय थादों, दिनै लाइमोनफ्रा दुखु मोनदों आरो जायनि थाखाय दिनै लाइमोनफ्रा सोमावसारनो गोनां जादों। दिनैनि जांसाराव जुदि नायोब्ला मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांखौथ' जोङो समालोचना खालामनो हानाय जग्यतानि मानसि नङा। थेवबो एसटि लागे ना माटि पट्टा लागे होननायाव जोंनि गोरबो बिखायाबो एसे बोरैबा नङा बोरैबा दुखु मोनखाङो। मानोना जोंबो बर'। न' डाउट जों मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनि बायदि संग्राम खालामनो हायाखै। नाथाय बर'नि थैया बिथांमोननियाव जुदि लिटारसे दंब्ला जोंनियाव एसेबाबो दङ। लिटारसे जोंनियाव गैयाबो जानो हागौ, माबा मोनसेथ' थै दङ। बर' बिमानि गोरबोआवनो जोंबो जोनोम मोनदों। आंनि आफायाबो बर'मोन, आंनि आइयाबो बर'। गतिके गावनि हारिनि अस्तित्वखौ फाननानै जुदि बिथाङा सानफ्रोमबो पावाराव थाबाय थानो नागिरोब्ला थारैनो बे मुंख्लंफोरनि आत्माया सान्ति मोननाय नङादां, बे रोखोम मोनसे जादों। आरो जायफोरा गोथाङैनो दङ, जायफोरा गोदान जोलै, बिथांमोननि जा फिउचार बा जातिनि फिउचार, बेखौ बन्दक दोननाय सोरबा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि, सोरबा बिक्रम दैमारि, सोरबा कास्तम बसुमतारी, मानाव गेदेर बिथांमोननोबो बर' रायजो राजाया होआखैदां होननानै आंहा मोनसे फोथायनाय दं। बिथांमोनखौ एसटि फाननो बा हानि पट्टा गुबुनारिफोरनो होनो थाखाय बर' रायजो राजाफ्रा, संग्रामि बर' रायजो राजाफ्रा जाय थै गोलोमदै मोदोम बावसोमनानै बिटिसि एकर्ड खालामबोदों, बिएसि खालामबोदों, बिटिआर खालामबोदों, बिथांमोना पारमिसन होआखैदां होननानै जोंहा फोथायनाय दङ। नाथाय बिथांमोननि जिथु माबा खामानि दामानिखौ जुदि नायोब्ला थारैनो बिथांमोना मोनफ्रोमबो जातीयताबादजों सोमोन्दो गोनां, जोंनि जेनेरेसनजों सोमोन्दो गोनां जातिनि अस्तित्वखौ बेबायदिनो साननैसोनि जि पावार लबि, बिनि थाखाय फानगोन नामा होननानै गोसोआव समखिखांनाय फैदों। आरो बिनि मोनसे ग्रेट एग्जाम्पलानो दिनै माखासे लेन्ड एडभाइजरि बर्डफोराव बिथांमोना जेरैबायदि गुबुनारिखौ चेयारमेन होदों, मेन दायित्वखौ होदों, बेफोरखौ नायोब्ला एसे बिखाया मावग्लुंनाय, गिखांनाय फैयो। बर' जातिया रावखौबो गियो मोनसे संग्रामि जाति होननानै जों मिथिबोदों, खोनाबोदों। नाथाय मानाव गेदेर संग्रामि दैदेनगिरि हाग्रामा महिलारि बिथांनि जा मावनाय खामानिफोर, बिथांनि डिसिसनफोरखौ नायोब्ला थारैनो जोङो बर' हिसाबै एसे सानखांदों। बेखौनो जों गले गले खावलायनो नागिरदों, राजखान्थि भाबै नङा। नोंथाङा 100 बोसोर सिब जाना थाबाबो जोंहा बुंनो गोनां गैया। नाथाय बर' जातिनि भबिसतखौ माटि पट्टा लागे ना एसटि लागे होननानै जुदि नोंथाङा दाम दर खालामनो नागिरब्ला, गाव पावाराव थानो थाखायल'सो बन्दकआव दोननो नागिरोब्ला, बर' रायजो राजाया बुंनो गोनां बायध' जागोन जे आसल बेपारिया
जाथि फानना जाग्राया मानाव गेदेर हाग्रामा महिलारि आरो बिथांजों थाफानाय बै गाबफ्लानाय आदा बिक्रम दैमारि बिथाङाबो सासे गुनि गियानि मानसि